बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकार बे सरकारा सारा बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ दानाय लुनायाव साखा फारा खालामनो थाखाय एकेबारे बिजनेस सिस्टेमाव खालामनो थाखाय बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशन नामनि मोनसे लन्च खालामनाय जादोंमोन। दा बड'लेण्ड हेन्डलुम मिशन नामैनो दिनैहाय बे भैरबकुन्द बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव बे रंगिला हेन्डलुम क्लास्टाराव दिनैहाय जों माखासे माने दानाय लुनाय आगजु जेरै फ्रेमलुम जेकार्ड रासो तातसाल गोबां आइटेम्स जों दिनैहाय माने जिहेथु क्लास्टाराव दाजोबनो हाया, क्लास्टाराव न'आ फिसा जादों, बेखायनो बे ग्रुप बाय ग्रुप गामि गामि एबा न' लांनानै दाहैनो थाखाय दिनै माखासे एसेसरिसफोरखौ जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जाबाय आरोखि। बेयाव आङो मोनथिदों माने फैनानै बिनि जिथु रंगिला क्लास्टारनि जिथु उइभार्सफोर बेनिफिसारिसफोर बिसोर खोब इन्टारेस्टेड, बिसोर फैबाय थानाय समावहाय माने दानो हागोन आरो दागोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो आंबो दिनै खोथा होदों। बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जेरैखि जाया साक्सेस खालामथारनांगौ सार्थ'आव माबा मोनसे जुदि मावबावनांगौ दङब्ला बेयाव माबा मोनसे खहा दङब्ला माबा मोनसे बाखि दंबावोब्ला जों बेखौ थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै अलरेडि खोथा होदों आरो गमामायैनो बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशना माने बिटिआर सरकारनि मोनसे बिराद गिदिर ग्रेट साक्सेस मिशन होननानै बुंनो नागिरदों। बिनि गेजेरजों गामि गामियावबो दानाय लुनाय जोङो रेसिडेन्सियेल नन रेसिडेन्सियेल जोङो अलरेडि ट्रेनिं होगासिनो दं। जोंनियाव गोबां ट्रेनिं अलरेडि पास जाबाय। बे ट्रेनिं पास जानायफोरखौ जोङो माने ट्रेनिं होनो थाखाय दिनै गामि गामि मानसि फाथायहरदों। आनकि बे रंगिला क्लास्टारखौ माने एखेबारे आराम्भनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय सासे रिसर्स पार्सन जोङो सरकारनिफ्राय जोङो दरमा होनानै सासे दोनहरदों। बियो एखेबारे नायबाय थागोन आरोखि, टाइम टु टाइम नायगोन, बबे बुस्थुखौ रोङाखै बबे बुस्थुखौ फोरोंनांगौ बेखौ नो थाखाय जों दोनखाबाय। जास्ट स्टार्ट जादों। बेयो दिनैनि दिनावहाय बांद्राय बिदि प्रडाक्ट दिहुननो हायाखै, जास्ट स्टार्ट जाबाय। आरो जिहेथु जोङो बिथांमोननो खुन्दुं हराखै, दा खुन्दुं बायनो थाखाय जोङो वार्किं केपिटेल जों 6.5 लाख थाखा हेन्डलुम मिशननिफ्राय अलरेडि बिसिनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै होबाय। बे थाखाखौ दिहुननानै बिथांमोना खुन्दुंखौ बायनानै जिखौ दाबानो आराम्भ जाबाय।